मोनसे दुखुनांथाव खौरां। दावरायझार बगामाथिनि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव थांनानै गोमानाय सुबुंखौ गोथै सहनि थासारियाव बोखांनो हादों। जिसे साननि उनाव दिनै एटी फास्ट फुडनि बिगोमा थानेश्वर बर'नि गोथै सहखौ बोखांदों। थांनाय 11 जुन शनिबार खालि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर आरो महरीपारानि एटी फास्ट फुडनि बिगोमा थानेश्वर बर'आ दावरायझार बगामाथियाव लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गावनि 7 लोगोफोरजों लावखार ओंखाम जानो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव महरै बै सानखालि बेलासि 4 रिंगासो समाव लावखार ओंखाम जाखांनायनि उनाव बरनदि दैसाखौ बारनाय समावनो दैजों बुखारलांजायो। जाथायाव जिउ गोमानाय थानेश्वर बर'आ भारतारि रौनिया हान्जानि बारग' मावफारियामोन आरो गरेश्वराव थानाय एटी फास्ट फुडनि बिगोमामोन। दैजों बुखारजानायनि उनाव सुवागपुर आउटपस्टनि पुलिस आरो एसडीआरएफ आरो एनडीआरएफनि मावफारिफोरा गोबां नागिरसेयावबो थानेश्वर बर'खौ नागिरना मोनाखैमोन। जिसे साननि उनाव दिनै दुखुनांथाव महरै थानेश्वर बर'नि गोथै सहखौ गान्धीबारि आउटपस्टनि सिङाव थानाय सिजुगुरि गामि सेरजों बोहैलांनाय फुथिमारि दैसानि रुगुङाव बोखांनो हायो। आथिखालाव थानेश्वर बर'नि गोथै सहखौ पुलिस बिफाना मुसलपुरनि देहा फाहामसालियाव पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। হয় আমি যেটো ওচৰত আহি চালোঁ প্ৰায় নিশ্চিত বুলি আমি ক'ব বিচাৰিছোঁ, যেহেতু আমি দেখি থকা চেহেৰা প্লাছ আৰু যিটো অৱস্থাত তেওঁৰ পিন্ধা উৰা বা বাকী আমাৰ হাতত আমাৰ যিটো কবিৰাজী জাপ এডালো আছিলে, আঙুঠি এটা আছিলে, আঙুঠিটোত এ লিখা আছিলে, গোটেইখিনি আমি অভাৰঅল দেখিলোঁ। ফেচতো আমি মোটামুটি দেখি অলপ মানে কনফাৰ্মেই কৰিছোঁ, মোটামুটি 99% আমি কনফাৰ্মেই কৰিছোঁ সেইটো হয়, আমাৰ বন্ধুৱেই হয়, গতিকে এইটো আমি নিশ্চিত বুলি ভাবিছোঁ।